थियारिया जोङो ट्रेक्टरावनो जों टिफिन बर'नो होनो होननानै हाजिर दोंखायो आरो। BPFनो मानो भटखौ होआ? सिगाङाव BPFआ जोंखौ थगायबोदोंमोन। बोरै थगायबोदों माने न' होगोन, पायखाना होगोन, माबा मोनसे खुन्दुं बायदिसिना होगोन होननानै थगायदोंमोन। नाथाय होआसै मोनासै आरो बिसोरनि पार्टिया नंबाबो नङाबाबो नाम लिस्टआव दंखायो होननानै जोंनो होआमोन आरो थांबाला। दायो मानसिफोरा बिसोरनि मानसिफोरा जोंखौ सिनाया आरो मिथिया। होब्लाबो होआखै बै समाव BPFनि समायाव माबायदि जोंखौ होब्लाबो होआखै होननानै बेबायदि बुंनाय आरो। दायो जों बै BPFनि समावबो जोंफोरो जेबो मोनखायाखै। पायखानाबो मोनाखै, न'बो मोनाखै, जेबो मोनाखै। दासिमहालागि जोंफोरो जेबो मोनाखै। जों ट्रेक्टरनो जोङो होदोंब्लाबो जोंहा ट्रेक्टरनि माबाफ्रा गोजौनि लेभेलफ्रा नामा दब्रा न' बां मानसिफोरनो होदों, नामा दब्रा मोजां खालामदों। जों बेखौनो हान्थि मोनो। मानो होनबा जोंफोरो दायो बै समायाव होदोंमोनब्लाबो आरो जोंफोरो आरो बिनिख्रुइ बांसिन मोजांहै मोनबावगोन आरो मोजांहै हान्थियाव जों मोनगोन होननानै जों हाजोर दोङो आरो। आंनि बुंनाया अरुनदयखौलाय आं मोनो। दाबो मोनो। दानाखै आरो दाननायालाय। आरो बे 10,000 मोनदोंना? 10,000खौ आं मोनाखै। मोनाखै। बेखौबो मोनाखै। मानि थाखाय मोनाखै जों बे ट्रेक्टरनि थाखायखायसो होआखै नामा जों मिथिला आरो। दायो माने जोंफोरबो ट्रेक्टरावनो रेडिखा आरो जोंफोर अरुनदय मोना।